UPPL long live! Long live! Long live! UPPL long live! Long live! Long live! नैजिगु नं सुख्लाय सेरफां बियाबाव UPPL नि जयनिं जानायनि दोखौ प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि जौगाथाय खामानि मावनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा मदद होनो सिगांबोदों UPPL दोलोखौ नैजिगु नं सुख्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय औबारि गामिनि दुपर तल गपाल थानानि लांगोनायाव UPPL दोलोनि जयनिं हाबाफारि जानानै थाङो बे जयनिं हाबाफारियाव गुबुन गुबुन दोलोनि मावथि आरो भटार रायजो राजाफ्रा बिटिआरजों लोगोसे नैजिगु नं सुख्लाय सेरफां बियाबाव UPPL दोलोनि जौगाथायनि खामानि मावनायखौ नुनानै 300निबो बांसिन रायजो राजाफ्रा गोसो खुसि जानानै UPPL दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोन्दों बे हाबाफारियावनो बाहागो लायो मिरु UPPL नि दैदेनगिरि प्रदीप नार्जारी आरो तामुलपुर जिल्ला UPPL नि गाहाय नेतारि बानेश्वर बर' तामुलपुर जिल्ला UPPL नि गौथुमारि नेतारि गणेश नाथजों लोगोसे DK नार्जारी नैजिगु नं सुख्लाय सेरफां ब्लक UPPL नि आफादगिरि बालेन्द्र नार्जारी गाहाय नेतारि करत दासजों लोगोसे UPPL दोलोनि मावथि आरो रायजो राजानि नुजाथिनायाव मोजाङै मोजां जोबनानै थाङो दिनै औबारियाव मोननै बुथ कमिटि दङ सफर औबारि LP स्कुलनि लेफ्ट आरो राइट बेवहाय 300निबो बारा BPF आरो गुबुन गुबुन दोलोनि बेवहाय समर्थन आरो मेम्बार बा दैदेनगिरिफ्रा बेवहाय जोंनि UPPL दोलोखौ प्रमोद सारनि जे UPPL दैदेननाय जे सोरखार आरो दोलो बिनि आदर्श आरो नीति सम मर्यादा आरो सम उन्नयन बिनि जौगानायखौ नुनानै बयबो रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो बाहागो लानानै बेवहाय जुगदान खालामदों इच्छा माने जुगदान खालामदों कुनु माने रावखौबो बेबायदि कनभिन्स खालामनो नाङाखै उइलिंलि जयनिं लाफायदों आरो गोबां बार बुंबाय थादोंमोन बे ओनसोलाव मिटिं खालामनांगौ आरो जुगदान खालामनांगौ होननानै बेबायदि हिसाबै दिनै जोङो जुगदान खालामफैदों आरो बेवहाय 300निबो बारा बेवहाय BPF आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लादों आरो फैबाय थानाय समाव सुख्लाय सेरफांनि आइ आफा रायजो राजा आरो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठिया लोब लोब जोंनि UPPL दोलोखौ हेफाजाब होदो आरो बिथांमोननि हेफाजाबाव रायजोनि हेफाजाबाव जोङो फैबाय थानाय समाव 2025नि जि सेप्तेम्बराव जानो गोनां इलेक्सन बे इलेक्सनाव UPPL दोलोआ सुख्लाय सेरफांनिफ्राय देरहागोन दिनैनि तारिखआव रोखा जानानै दङ मोनफ्रोमबो दोलोआ दिनै जेरैबायदि BJP आरो BPF आ सानफ्रोमबो जयनिं हाबाफारि लादों बेयाव UPPL माबाफोर खहा जागोन नामा जोंनियाव बेबायदि खहा जानाय होननाय बेबायदि माने जोंनि दोलोनिफ्राय बेबायदि जुगदान जायाखै जोंनि जिफोर नांगौखिनि माने सेफ जोनाव जिखिनि भटार आरो जिखिनि दोलोनि कर्मीफोर दङ बेयो कुनु दिन दासिमबो लोर सोर जानायखौ नुवाखै आरो बिनिखायनो जोङो बेबायदि मा होनो साननांगौ माने जानानै फैयाखै गुबुन गुबुन दोलोआ जुगदान आरो जायोब्लाबो जोंनियाव UPPL दोलोआव मोनसे खहा जागोन बा मोनसे साननांगौ होननानै सुख्लाय सेरफाङा सानाखै आरो दिनैनि तारिखआव जोंबो सानफ्रोमबो बेबायदिनो खालामगासिनो दङ रायजोफोरजों मोगा मोगि सावरायलायनाय रायजोफोरजों जोङो मिट खालामनाय बेबायदि सावरायगासिनो दङ आरो दिनैनि तारिखआव बेबायदि जोंनि UPPL दोलोआबो सुख्लाय सेरफाङाव जुगदानफोरबो खालामबाय थादों गुबुन दोलोआबो जेरैबायदि खालामदों जोंबो बेबायदि खालामदों आरो ससियेल मिडियायाव एसे प्लेन पलिसि खालामनानै जोङो सेक्रेट लेभेलाव खामानि मावबाय थादों बेखिनियानो बाथ्रा बेसेबांसो जयनिं जाखो दिनैनि जयनिंआ 300निबो अधिक BPFजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोफोरा दोलोनि दैदेनगिरिफोरा बेवहाय बाहागो लादों दिनैनि तारिखआव UPPL दोलोनि जि ग्रोथ सुख्लाय सेरफाङाव बेवहाय मोनथाम दोलोआ स्ट्रं माने बाहागो लालायलायनाय आरो नारा नाथा जुजिनायखौ नुदों UPPL आरो BJP आरो BPF दिनैनि तारिखआव बे BJP आरो BPF बे मोननै दोलोखौबो जोङो UPPL दोलोआव दिनैनि तारिखआव सुख्लाय सेरफाङाव आगबारिनानै बारनानै जों खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदों दासिम UPPL दोलोनि बिजाथि महर बा बिजाथिनि मुं ओंखाराखै बेयाव सोर बिजाथि
बेवहाय बिजाथिनि महराव हाइकमान्डनि डिसिसन जाय माने हाइकमान्डआ जायखौ होयो बेखौनो जोङो थियारि सुक्लाय सेरफाङाव आरो जेरैखि जाया देरहानायनि मोनसे फर्मुलाजों जोङो खामानि मावनानै सुक्लाय सेरफांखौ 100% दिनैनि तारिखआव लांनो थाखाय जों थियारि जोंनि कर्मीफोरा হয় আজি আসলতে খুব আমাৰ ভাল দিন আৰু আমাৰ এই যি আমাৰ কৃষ্ণ শুক্লা চেৰভাং সমষ্টি এই সমষ্টিৰ আমাৰ ঔবাৰী প্ৰাইমাৰীৰ অন্তৰ্গত দুটা বুথৰ যি কৰ্মকৰ্তাসকলে আমাৰ ভোটাৰ্ছ আৰু বিভিন্ন দলৰ পৰা অহা নেতৃবৰ্গ আৰু নেতাখিনি আমাৰ ইয়াত আজি প্ৰমোদ বড়ো ছাৰৰ নীতিৰ আদৰ্শৰ প্ৰতি তেখেতসকলে আকৃষ্ট হৈ আমাৰ ইউপিপিএল দলত অনায়াসে মানে নিজ ইচ্ছামতে ইচ্ছামতে তেখেতসকলে যোগদান কৰিছে আচলতে এটা মানে ভাল সময় ভাল দিন তেখেতসকলে বুজি উঠিছে বৰ্তমান সময়ত যে আমাৰ ইউপিপিএল চৰকাৰ পুনৰ গঠন কৰিব গৈ আছোঁ তেখেতসকলে এটা ইংগিত দিছে 29 নং শুক্লা চেৰভাং সমষ্টিত গতিকে আমি নিশ্চিতভাৱে ক'ব পাৰিছোঁ আমি 29 নং শুক্লা চেৰভাং সমষ্টি এইবাৰ যেনেকৈ নহওক আমাৰ ইউপিপিএলৰ হাতত আহিব গতিকে এইমতে আমি কাম কৰিছোঁ আমাৰ যিখিনি আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তা আছে সকলো কৰ্মকৰ্তাই খুব ধুনীয়াকৈ দিনে নিশাই খুব স্পষ্টকৈ কাম কৰি আছে আৰু এইটোৱে আমাক ইংগিত দিব বিচাৰিছে কৰ্মকৰ্তাসকলৰ ফালৰ পৰা যি উৎসাহ যি আমাৰ ৰাইজৰ উৎসাহ উদ্দীপনা আমি দেখিবলৈ পাইছোঁ ইউপিপিএলত যোগদানৰ উৎসাহ দেখিবলৈ পাইছোঁ গতিকে আমি নিশ্চিতভাৱে এইবাৰ আমাৰ 29 নং শুক্লা চেৰভাং সমষ্টি আমাৰ ইউপিপিএলৰ হাতত মানে আহিব কিমান ভোটত জিকিব আমি প্ৰায় 5-6 হাজাৰ ভোটত আমি অধিক ভোটত জিকিম